भारताव जि सरकार फैयामोन कंग्रेसनि बा एनडिए नि इउपिए नि मालाबा जोंनो 50 कोटी मालाबा 100 करोड़ होदों मालाबा होआखै माने फिक्स नङा भारत सरकारा कमिटेड जे भारतनि सिङाव जिखिनि रायजोफोर दङ जिखिनि इउनियन टेरिटरि दङ स्टेट दङ बेयाव बिसोर फैसा हरनांगौ किन्तु बे बाउन्ड नङा मेन्डेटरि नङा जे 6 सिडुलाव बिथांमोना फैसा हरनांगौ हेलो नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौबो हरबाय नोंथांमोन दा नोंथांमोना थामब्लेटआव मोनथिखाबाय दा बे भिडिअआ जे बर' हारिनि रायजो राजाफोरनि थाखाय बे इम्पर्टेन्ट जानो थांगासिनो दं आरोखि नोंथांमोन जे दाख्लि बावैसो जे मिरुनि बाजेट नङा होमबा मिरुनि बाजेट जादोंमोन दा बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रेसिडेन्ट बिथां दिपेन बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेराव माखासे जे रां बावजानि सायाव जे बिथाङा खेंफोरथि होदों आरोखि जे माखासे बिबुंथि बुंदों दा नोंथांमोन जे 57थि बोसोरसालिया जथुम्मा दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो बेजों लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद 52थि बोसोरसालिया जथुम्मा जे जानो थांगासिनो दं जे दतमानि बड'फा नोगोर जे फैलाव फोथाराव नोंथांमोन जे वेस्टार्नगुदि गामियावहाय जे बे जानो थांनाय जे खुन्थिया गायसननाय जे हाबाफारियावहाय जे दिपेन बर' बिथाङाहाय जे माखासे जे बेसेन गोसा खोथा बुंदों आरोखि बिथाङाबो जे बाजेटनि सायाव जे मिरुनि बाजेटनि सायाव जे माबोरै बेबायदि खमायखो मारै जे बेफोरबायदि जाखो जे नोंथांमोना भिडिअनि गेजेराव नुलांजोबगोन आरोखि फुल डिटेल्स दा नोंथांमोन सिगाङाव जे आं मिरुनि बाजेटनि सोमोन्दै जे एसे फोरमायग्रोनि जे नोंथांमोनाहाय नुलांजोबगोन आरोखि आरो दिपेन बर' साराहाय जे मा बुंदों जे खौरांगिरिनि सिगाङाव जे नोंथांमोनहा भिडिअखौल' जोबजासिम नायलांथार अब्लासो बुजिगोन आरोखि जे मोनसे सावरायनाय जे बाजेट जथुम्मा बियो जे जेसेबां दिन जे जोंनि जेसेबांखि जे बाजेटआ जे बारा बांसिन जे बाजेट हमगोन एसेबांसिम जोंहा डेभेलपमेन्टआ बारा जागोन नङा होमबा नोंथांमोन जोंहा डेभेलपमेन्टआ बारा जागोन बिटिआरनि डेभेलपमेन्टआ बारा जागोन बिटिआर सरकारनि डेभेलपमेन्टआ बारा जागोन बिटिआरआ बांसिन जौगाखांगोन जोंहा बांसिन फान्डफोर मोनोबा जोंहा बांसिन जे डेभेलपमेन्ट पेकेज मोनोब्ला दा नोंथांमोन जे दाख्लि बावैसो जे जानानै थांबाय नङा होमबा जे जोंनि बिटिसि जे सेक्रेटारियेट हाउस जे क'क्राझार बिटिसि सेक्रेटारियेट हाउसआवनो जे मिरुनि जथुम्मा जे बाजेट जथुम्मा जे जानानै थांबाय बे जानानै थांनायावहाय बे जोंनि निड्स NEEDS नर्थ इस्ट इन्टारप्राइज डेभेलपमेन्ट स्किम बेयावहाय जे मोनथाम जे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल जे बिटिआर आरो डिमा हासाव अट'नमास काउन्सिल आरो KSC कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल जे मोनथाम जे बेखौ लानानै जे मिरुआरि बाजेट जे खालामदोंमोन जे मिरुआरि बाजेट जे बुटगेट जे सेसनावहाय जे 2025-26 मायथाइनि जे बुटगेट सेसन बेवहाय जे जोंनि बिटिआरनि बा बिटिसिनि बाजेटखौहाय जों गोबां खमायनाय जा जों 70% जों खमायनाय नुनो मोनदों नोंथांमोन दा बियो मानो बेफोरबायदि जादों दा भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाहाय नुलांजोबगोन आरोखि दा 70% जोंना खमायदों दा नोंथांमोन बुंनो थाङोब्ला जे डिमा हासाव अट'नमास काउन्सिलनि जे बाजेटआ थांनाय बोसोरनिफ्राय आरोबाव बे बोसोराव 50%आनो बारा बिथांमोनना आरोबाव कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि बाजेटआबो थांनाय बोसोरनिफ्राय 50% बारा जा बिथांमोननियाहाय थांनाय बोसोरावबो जे बाजेटआ जे 50%निफ्राय 50% जे एबभ जादों बारा जादों बिथांमोननि जे डेभेलपमेन्टनि जे स्किमा दा नोंथांमोन दा जोंनि बिटिआरनि डेभेलपमेन्टनि स्किमनि जे बे बाजेट जा बेसे बिराद खम जानानै फैबाय बाङाय जानानै फैदों दुखुनांथाव बाथ्राया बेसो नोंथांमोन जे जोंनि बिटिआर बा बिटिसि यावहाय जे माबायदि जे डेभेलपमेन्ट खालामनो हागोन जे बेसे बे एसेल' जे पेकेज एसेल' जे बाजेटजों जे थांनाय बोसोरावबो जे 2024-25 मायथाइनियावबो जे बिटिसिनि बाजेटआवहाय जे फैसा खरस जानाया 37 कौटि रांल' जादों आरो 70% जे आद्रा जानाय दंमोन आरोखि जे बेवहाय माखासे बेले बेजे सोलाय सोल'खौ जों नुनो मोनदों आरोखि नोंथांमोन जे सोलाय सोल' बेले बेजे बेखौ नुनो मोनदों जे थांनाय बोसोरावहाय खम जे बाहायदोंमोन फैसाखौ आरो जे आद्रा थानाय बे फैसानि आरोबाव जे बारासो जानांगौमोन बाजेटआ जे आद्रा थानायजोंहाय आरोखि थांनाय बोसोरनि आद्रा थानायजोंहाय जे 70% 70 कौटि राङानो जे आद्रा थादों आरोखि नोंथांमोन थांनाय बोसोरनिया दा नोंथांमोन दा बेसे दुखुनांथाव नङा होमबा दा फैनानै 2025-26 जे मायथाइनि जे मिरुनि बाजेट जे निड्सनि जे स्किम डेभेलपमेन्टनि जे बाजेट नोंथांमोन बिसोर दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बिटिआर बा बिटिसिनि थाखाय दुखुनांथाव
जोंनि बर' हारिनि थाखायनो दुखुनांथाव नोंथांमोन जे बियो मोनसे जे मा टाइपनि स्किमा जे माबोरै बेफोरबायदि जायो बिनि फारसे दा बिथां दिपेन बर' सारा जे माखासे खेंफोरथि होदों आरोखि जे बिनि सायावहाय आरोखि जे माबोरैहाय जे बेफोरबायदि जाखो दा नोंथांमोन जोबनायाव आं बे फंसे बाथ्राखौ बुंबावनो सानदों जे नोंथांमोन दा बिदिखौ बारा गोबाव लाबोनो सानाखै आरोखि जे नोंथांमोना आंनि बुंनायखौ गोरोन्थि मोनदोंबा कमेन्टआव फोरमायहर आरोखि आरो जे बर' फरायसा आफादनि जे बिथाङा जे खुन्थिया गायसननाय हाबाफारि जे बड'फा नोगोर जे वाइसारकुटि गामियाव जे बेवहाय जे खौरांगिरि बिजोङाव जे बुंबाय जे बेखौहाय जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा जे जोंनि बिटिआरनि स्किमनि जे बुटगेटआ जे खमायनायनि थाखाय बाङाय जानायनि थाखाय जे बिनि सायाव दिपेन बर' बिथाङा जे खेंफोरथि होनायनि सायावहाय जोंनि रायजो राजाफ्राबो माखासे सोंथि सिखारदों आरोखि जे बिथाङा पलिटिकेलनि मानसि नामा जे बिथाङासो बेबायदि खेंफोरथि होनाय जे बिथाङा सरकार सालायो नामा बिथाङा पलिटिसियान नामा जा बेफोरबायदि खोथाफोर सोंथि सिखाङो आरोखि जे जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय दा नोंथांमोन बिनि सायाव आं जेबो बाथ्रा बुंथ'वा बिनि सायाव जेबो आं बाथ्रा बुङा जेबो नो कमेन्ट आरोखि जे बिथाङाबो जे हारिनि लिडार बर' हारिनि लिडार सासे बिथाङाबो सासे गिदिर लिडार बिथाङाबो बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेसिडेन्ट बिथाङाबो हारिनि थाखाय मावनांगौ गोबां खामानि दङ बिथाङाबो हारिनि थाखाय खामानि मावगासिनो जे बिथांनि थाखाय बिथांखौ आं जेबो बिनि सायाव जेबो बुंथ'वा दा रायजो राजाफ्रा बुंदों जे आं बेखौ फोरमायना होदों जे रायजो राजाफ्रा बुंदों जे बिथाङा पलिटिसियान नामा जे बुटगेटखौ जे बिथाङासो जे फोरमायना होलायनाय नङा होमबा नोंथांमोन जे मानि सायाव बेफोरबायदि जाखो मारैहाय बेबायदि खमायखो जे बिनि सायाव फोरमायथि होनायनि थाखाय नोंथांमोन दा नोंथांमोनाहाय जे बिथां दिपेन बर' बिथां साराहाय जे बिटिआरनि जे बुटगेट जे सेसन जे बेवहाय जे माबोरै जे खमायलांखो जे बिनि फारसे जे खेंफोरथि होनायखौ जे नोंथांमोनाहाय जे खोनासंगोन आरोखि खोनासंनानै जे नोंथांमोनाहाय नोंथांमोननि बुजिनायखौ कमेन्टआव फोरमायहरदो आरोखि नोंथांमोन गोजोन्थों थाखाय 50 खमायनाय आयदाखौ लानानै गोबां रायजो राजाफोरा बायदि बायदि बाथ्रा सावरायबाय थानाय नुदों बे खोथाया स्पष्ट जे थांनाय बिटिसि माने सिक्स सिडुल क्रिएसननि उनाव 2003नि उनाव भारताव जि सरकार फैयामोन कंग्रेसनि बा एनडिएनि इउपिएनि मालाबा जोंनो 50 कोटि मालाबा 100 करोड़ होदों मालाबा होआखै दा बेयो माने फिक्स नङा बेयो जोबोद फ्लेक्सिबल आरो बेखौ ग्रान्युलेट हिसाबै भारत सरकारा होयो बिनि गुबै जाहोना जाहैबाय जे फाइनेन्स कमिसना सेन्ट्रेलाव थायो स्टेटआव थायो आरो बे फाइनेन्स कमिसननि आधाराव सेन्टार स्टेट जिखिनि देशनि रिसोर्स देशनि जिखिनि इनकाम बे रिसोर्सनि सायाव डिस्ट्रिबिउसना जायो दा बेखायनो भारत सरकारा कमिटेड जे भारतनि सिङाव जिखिनि रायजोफोर दङ जिखिनि इउनियन टेरिटरि दङ स्टेट दङ बेयाव बिसोरो फैसा हरनांगौ खिन्थु बे बाउन्ड नङा मेन्डेटरि नङा जे सिक्स सिडुलाव बिथांमोना फैसा हरनांगौ खारन बे प्रभिजना संबिधानाव माने आर्टिकल 280 जि फाइनेन्स कमिसन दं बेयाव लिरनाय गैया आर्टिकल 275 जि माने स्पेशल माने ट्राइबेल एरियानि थाखाय डेभेलपमेन्टनि जि आर्टिकलनि फान्ड बेखौ हरनाय जायो दा बेखायनो बे 280 आव सेन्ट्रेल स्टेटनि खोथा दं बेयाव काउन्सिलनि खोथा गैया व्हायरेस नोङो पन्सायतआव माने रुरेल बडियाव आरबान बडियाव माने मिउनिसिपाल आरो पन्सायत माने आन्चलिक पन्सायत जिल्ला परिषदआव केन्द्रीय सरकारा फैसा हरो थोंजोङै खिन्थु 10टा नर्थ इस्टनि सिक्स सिडुलनो दिनैसिमबो बेबायदि फिक्स मेन्डेटरिलि फैसा हराखै जायनि थाखाय नैबे एकर्डआव लिरनाय दङ जे फाइनेन्स कमिसनखौ थिक खालामनानै जिखिनि काउन्सिल दङ माने सिक्स सिडुल काउन्सिल बिसोरनो फाइनेन्सियेल प्रभिजनखौ होनांगौ खारन फैसा गैयाबा रिसोर्स गैयाबा फाइनेन्स गैयाबा रायजो राजानि एसपिरेसनखौ नों बोरै मावफुंगोन नोंनि जौगानायनि प्लेनिं आरो पलिसिया बोरै जागोन सरकार मोनसेयाथ' ओरैनो महरावल' जानानै जेबो गैया आल्टिमेटलि फैसा होनांगोन दा बेखायनो जोंनि एकर्डआव फाइनेन्स कमिसननि खोथाया लिरनाय दं भारत सरकारजों रायलायबाय थादों आरो जि मोनसे सिक्स सिडुल एमेन्डमेन्ट जि दङ बे एमेन्डमेन्टनि आधाराव जि एमेन्डमेन्टआ नैबे बाजेट सेसनाव फैनो थाखाय बा बेखौ लाबोनो थाखाय जोङो नाजाबाय थादों दा बे खामानिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव भारत सरकारा आसाम सरकारनो जि फैसा हरगोन आलादायै बिटिसिनो बिटिआरनो आलादायै फैसा हरगोन आरो बे हरोब्लासो जोंनि जे फिक्स जे एमाउन्टआ बेयाव क्लियारलि माने मेनसन खालामनाय थागोन नङाबा मालाबा बारा होगोन मालाबा खम होगोन मालाबा होनाय नङा आरो बे खोथाखौनो लानानै जों खामानि मावगासिनो दङ दा सिस्टेम आरो बिनि जि प्रभिजनखौ
बिटिआरआ फैसा मोनासै माने नोङो खासिलाय माराया फैसा मोनासै बा नोङो जयन्तिया सिक्स सिडुल कार्बि आंलंआ मोनासै बेफोर डिबेट आर्गुमेन्टआ सोलिबाय थागोन आल्टिमेटलि फाइनेन्स कमिसननि गेजेरजों बिटिआर काउन्सिला लार्जेस्ट जि पपुलेसन थानाय काउन्सिल हिसाबै जिखिनि जोङो आरमार्क इयारलि एनुवेल जि बाजेटआव थानांगौ बियो फाइनेन्स कमिसनाव मेनसन थायोब्ला बेयाव जोङो दाबिनोबो गोनां गैया बेयाव लबिबो खालामनो गोनां गैया भारत सरकारा जोंनि पपुलेसन पेटार्नखौ नायनानै बिथांमोना फैसा हरगोन खोथाया बेसे गोजोन्थों